Tlahary model lay. नहीं तुम कोई yang खता खबर था क्यों नहीं लगा देर ना होले रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का कर मुका बुखर bukan ना बुखा बुखा दे नीरा उगरा कर मुका बुखर bukan ना बुखा बुखा दे नीरा उगरा कर मुका बुखर bukan ना बुखा बुखा दे नीरा उगरा सलखौ बेसे मुगैथावनाव भिडिअ लोगोफोर सिख्लानि थाङाव थांनानै सेंग्राया गाज्रि खामानि मावदों सलखौफोर जोंना हमजानाय खारि हमजाबायसिन साया आरो ना हमजाखाथारो मानिदि हमजाखाथानाय खामानि मावो लोगोफोर सेंग्राफोर सिख्लाफोर गाज्रि नुबायना गावजों गाव मोखांखौसो दा फरायगासिनो दङ बे गथ'आ ये फरायदि बेखौ साननानैथ' नों लाबोना आङो सम फैयो आं खोन्थाखाबाय था दा क्यों नहीं लगा देर ना होले तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सम फैयो आं खोन्थाखाबाय था दा क्यों नहीं लगा देर ना होले सम फैयो आं खोन्थाखाबाय था दा क्यों नहीं लगा देर ना होले मिथिबाय ना होले खनसे नोंसोरथ' बाव अखा थमनो थाबाय दिनै दे दा जोंथ' मोनायावनो फैखादोंब्रा आठथासोआव फैदो जों मानो थगायदो नोंबो नालाय Tlahary model lay नोंबो नालाय Tlahary model lay Tlahary model lay बाव नोंसोरा मा ट्रिक्स खालामनो हाया नामा नोंसोर आरो सिखाव खावदो नोंसोर हमजाबायसिनो मावबाय आरो खामानिबो मावो लाजि फोनांबो जायो इयाव एख' लाब जाया नोंसोर भाइराबो खालामजाबाय नोंसोर मान सनमानाबो सेस खननैनो लोगोफोर खननै आरो फरायबाय दंना सिख्लाया सलखौफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरो गोदान भिडिअ नुनो मोनगोन